Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय नोंथांमोना मिथिगौ फैगौ 27 मार्च 1 एप्रिल 6 एप्रिल 2021 खालाराव जागोन आसाम एसेम्बली इलेक्शन थामहिनबा बिधानसभा बिसायख'थिया बिदिब्ला सानथामनि हाबाफारिजों जानाय बे बिसायख'थियाव बबे खालाराव बबे जिल्ला एबा बबे समस्तिनि बिसायख'थिया माब्ला मा खालाराव जागोन बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन बेजों लोगोसे नोंथांमोननो बेखौबो फोरमायनानै दोनखानाय जायोदि देग्लायनि बिसायख'थियाव नोंथांमोना न'आव थानानैनो भट होनो हानायनि सुबिदाखौ मोनबिदिब्ला बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेजों लोगोसे फार्स्ट फेज थामहिनबा गिबि साननि बिसायख'थिया बबे समस्तियाव जागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया थिंजायनिफ्राय फोसावजानाय शेड्यूल बायदियै नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों फोरमायनाय दङ शेड्यूल फर जेनेरेल इलेक्शन टू द लेजिस्लेटिव एसेम्बली ऑफ आसाम बेनिनो दानिया बबे खालाराव बेवहाय नटिफिकेशन फोसावनाय जागोन बेनिफ्राय बेसेबां डेटआव बेनि नमिनेशन फोसावनाय जागोन बेनिफ्राय बेसेबां खालाराव बेनि स्क्रुटिनि खालामनाय जागोन आरो माब्ला बेनि इलेक्शना जागोन बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो बेवहाय नोंथांमोना फोरमायखानाय बायदि जे आसामनि जि इलेक्शन बे इलेक्शना सानथामनि हाबाफारिजों जागोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज आरो थार्ड फेज बिदिब्ला फार्स्ट फेजआव बेवहाय 47 एसेम्बली थामहिनबा एसेम्बली समस्तिनि सायाव जागोन फार्स्ट फेजनि इलेक्शना जागोन बेनिफ्राय सेकेन्ड फेजआव थागोन 39टा समस्ति बेनिफ्राय फेज 3आव थागोन गासै 40टा समस्ति बेबायदिनो नोंथांमोना गासै 126टा समस्तिनि सायाव आसामनि जि इलेक्शन बे इलेक्शना जागोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों दानिया डेट अफ इशू अफ नटिफिकेशन दानिया बेवहाय जितु नटिफिकेशन फोसावनाय बेयो फार्स्ट फेजनि थाखाय जागोन सेकेन्ड मार्च बेनिफ्राय सेकेन्ड फेजनि जितु सेकेन्ड फेजनि इलेक्शननि थाखाय नटिफिकेशन फोसावनाया जागोन 5 मार्च बेनिफ्राय थार्ड फेजनि थाखाय 12 मार्च बेबायदिनो डेट अफ नमिनेशन मेकिं नमिनेशन बेवहाय जायफोर बिथांमोना नमिनेशन फोसावगोन बिथांमोना फार्स्ट फेजनि थाखाय 9 मार्च बेनिफ्राय सेकेन्ड फेजनि थाखाय 12 मार्च बेनिफ्राय थार्ड फेजनि थाखाय 19 मार्च बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय नायदो डेट अफ स्क्रुटिनि फार्स्ट फेजनि थाखाय 10 मार्च सेकेन्ड फेजनि थाखाय 15 मार्च आरो थार्ड फेजनि थाखाय 20 मार्च बेबायदिनो लास्ट डेटआव विड्रल खालामनायनि जितु लास्ट डेट बेयो 12 मार्च 17 मार्च आरो 22 मार्च बेनिफ्राय नोंथांमोननि जितु इलेक्शन बे इलेक्शना जागोन फार्स्ट फेजनि थाखाय 27 मार्च आरो सेकेन्ड फेजनि थाखाय 1 एप्रिल आरो थार्ड फेजनि थाखाय 6 एप्रिल बेबायदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे सानथामनि हाबाफारिजों आसामनि जि इलेक्शन बे इलेक्शना बेनिफ्राय बे इलेक्शननि जितु रिजाल्ट बे रिजाल्टखौ फोसावनाय जागोन अर्थात बेवहाय डेट अफ काउन्टिं खालामनाय जागोन 2 मे 2021 थामहिनबा मे दाननि 2 खालार खालि बेनि जितु काउन्टिं खालामनाय थामहिनबा बे इलेक्शननि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन फार्स्ट फेजनि बिसायख'थिनि थाखाय गासै समस्ति थागोन 47टा समस्ति आरो बेवहाय बिसायख'थिनि खालार हिसाबै थागोन 27 मार्च 2021 बिदिब्ला फार्स्ट फेजनि बिसायख'थियाव बबे समस्तियाव जागोन नोंथांमोना बेखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै गासैबो लिस्टखौ नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो मिथिनानै लानो हागोन बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों सिरियाल नाम्बार एसेम्बली कन्स्टिटुएन्सि नेम एन्ड नाम्बार बेबायदियै नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों नाम्बार 1आव दङ 71 ढेकियाजुलि नाम्बार 2आव दङ 72 बरसला नाम्बार 3आव दङ 73 तेजपुर बेनिफ्राय 74 समस्तियाव दङ राङापारा 75 समस्तियाव दङ सुतिया 76 समस्तियाव दङ बिश्वनाथ बेनिफ्राय 77 बिहाली 78 गहपुर 83 धिं 84 बाटाद्रबा 85 रुपहिहाट 88 सामागुरि 89 कलियाबर 93 आव दङ बकाघाट 94 सरुपथार 95 आव दङ गलाघाट 96 आव दङ खुन्थाइ 97 आव दङ देरगाव एससी 98 आव दङ जरहाट 99 आव दङ माजुलि एसटी 100 आव दङ तिताबर 101 आव दङ मरियानि 102 आव दङ तियक बेबायदिनो 103 आव दङ आमगुरि 104 आव दङ नाजिरा 105 आव दङ ममारा बेनिफ्राय 106 आव दङ सनारि 107 आव दङ थावरा 108 आव दङ शिबसागर बेनिफ्राय 109 आव दङ बिपुरिया 110 आव दङ नावबयसा बेनिफ्राय 111 आव दङ लखिमपुर 112 आव दङ थुकुवाखाना 113 आव दङ धेमाजि एसटी थुकुवाखाना एसटी धेमाजि एसटी बेनिफ्राय 114 आव दङ जनाई एसटी 115 आव दङ मरान 116 आव दङ डिब्रुगड़ 117 आव दङ लहवाल 118 आव दङ दुलियाजान 119 आव दङ टिंखं 120 आव दङ नाहरकटिया 121 आव दङ साबुआ
122 दङ तिनसुकिया 123 दङ दिगबय 124 दङ मार्गेरिटा 125 दङ दुमदुमा 126 दङ सदिया स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मिथिनानै लानो हाबाय जे बेवहाय फार्स्ट फेज जिहेतु 27 मार्च 2021 47टा समस्तिनि गेजेराव बेफोर गासै समस्तिया बेवहाय नाम ओंखारनानै फैदों स' बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे खोथाखौ फोरमायनानै दोनखानि जे बेवहाय फोरमायनाय दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों खररफोराव भटदान करिब पारिब स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय बायदि नुनो मोनदों जे नोंथांमोना न'आव थानानैबो भट होनायनि मोन्थायखौ मोननो हागोन स' बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बायदि पोस्टेल बेलटर सुबिदा केनेदरे लाभ करिब स' बिदिब्ला नोंथांमोना न'आव थानानैनो भट होनो थाखाय नोंथांमोना बेवहाय मोनसे पोस्टेल बेलटनि सुबिदा खालामनानै लानो नांगोन बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय नाम्बार फोरमायखानाय बायदि जे बेवहाय 6 मार्च 2021 थामहिनबा जिथु फार्स्ट फेजनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिया जागोन 27 मार्च 2021 आव बेनि थाखाय नोंथांमोना 6 मार्चनि सिगां नोंथांमोना बे सुबिदाखौ थामहिनबा बे सुबिदानि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय मोनसे टल फ्रि नाम्बार होनानै दोनदों नोंथांमोना बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन स' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार हिसाबै होनानै दोनदों 1950 स' बिदिब्ला बेवहाय नुनो मोनदों 1950 कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों नोंथांमोना जुदि मानिबा जाहोनाव जुदि नोंथांमोना न'निफ्राय भट होनो लुबैयोब्ला थामहिनबा बे सुबिदाखौ लानो लुबैयोब्ला नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना गासै खोथाखौ आबुङै मिथिनो स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालाम नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो